नोंथांमोना मानो भिडिअ बानायाखै माने महिलारिजों गांगा टप्पाजों मानो भिडिअ फैथाराखै बेबायदि गोबाङानो साननो हागौ जिहेतु जों गामि खाथिनिनो सासे आब' साया होननाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं माने गोबावसैमोन आरो भिडिअ बानायिया नोंथांमोना मानो भिडिअ बानायाखै मानो एन महिलारिजों गांगा टप्पाजों मानो भिडिअ फैथाराखै बेबायदि गोबाङानो साननो हागौ ओमफ्राय माने एसे उसुबिदा आरो टाइम मोनाखैमोन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना दा नुलांबाय थासिगोन ओमफ्राय दिनैथ' दुर्गा फुजा लोगोफोर दुर्गा फुजानि दिनै गन आरोना ओमफ्राय बेयावनो माने जोंनि सावदुरपिता सक जिहेतु जों गामि खाथिनिनो सासे आब' साया होननाय बेहा मोनसे पार्लार दङ बे पार्लारावथ' दाखालि बावैनिफ्रायनो अफार सोलिगासिनो दुर्गा फुजानि ओमफ्राय माने आङो एसे फैसानि प्रब्लेमनि थाखाय आं थांनोनो मोनाखैमोन आरो ओमफ्राय खिन्थु आङो बे बाराव नोंथांमोना साननो नाङा खानायखौनो इमान बारे बारे बोजाबाय थायो होननानै बे बाराव आं खानाय बोजानायजों लोगोसे आंनि खानायखौ एसे मुलि फोनजानोसो थांनो नागिरदों माने बिदिनो डेमेज जादों आंनि खानाया आं बांसिनानो खानायखौ खाथुम लानाय जायो बिदिनो मोजां मोना आङो माने न'आव थाबाथाय बांसिनानो खाथुमनानै लाबाय थानाय जायो ओमफ्रायनो आंनि खानाया गयो ओमफ्राय बेबायदिनो जसाबनो नागिरो बेबायदि जादों आरो ओमफ्राय आं दुखु मोनबाय थादों ओमफ्राय ना दा अफार जिहेतु सोलिबाय दं बेयावनो आं सोंहरबाय आरो ओरैनोथ' बेबायदि ट्रिटमेन्ट खालामजायोबाथाय गोबां लायो ओंखायनो दा आङो माने अफार होनायावनो थांनो नागिरदों आरो ना आब'आ होनहरदो अफार होनायावनो थाबनो माबाना लाफै ट्रिटमेन्ट खालामनो गोसोबाबो नङाब्ला ओरैनो अफार गैयियाव आं नोंनिखौ गोबां बेबायदि नोंनिखौबाबो जायनिखौबाबो गोबां बेबायदि लागोन होनना बुंदो आरो गावाबो जिहेतु क्रिमनि दामाबो गोबां बेबायदि बुंहरदों आरो ओमफ्राय ना बे सान्सावनो आङो पार्लाराव थांनो नागिरदों नोंथांमोनाबो बोजानो गोसोबा फैबानो जाबाय जोंनि सावदुरपिता जायगायाव बाक्सा डिस्ट्रिक्टआव लोगोफोर कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होगोन ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफावबाय थादो लोगोफोर दायो आङो हारसिंसो फैदोंमोन नालाय फाइनालि थाबैनो मोनफैबाय ओमफ्राय ना बेयो जाबाय जोंनि सावदुरपिता सकनि हस्पिटाल आरोना ओमफ्राय बेनि सानजा लाइनावनो बे पार्लारा दङ आब' सायानि ओमफ्राय खाथियावनो एसे हाबाबो जादोंमोन आरो ओमफ्राय ना नै एसे दखानफोरा होथेजादोंमोन ओमफ्राय थेवबो नै नोंथांमोना नायनानै ला आरो कन्टेक्ट नाम्बारा बेयावनो दंखायो ओमफ्राय आङो सिङाव हाबलांनोसै आरो आब'मोना जिरायनानै दङमोन जिहेतु सासे कास्टमारबो दङमोन आरो ओमफ्राय ना आंनि खानायखौ फार्स्टआवनो नायबाय बिसोरो माबायदि डेमेज जादों होननानै ओमफ्राय आंनि खानाया डेमेज जानाया माने बिदिनो गयोमोन आरो ओमफ्राय आरो खानाया बिदिनो बिबार बारजोबदो ओमफ्राय नायबाय आरो ओमफ्राय ना ओरैनो हेयार ट्रिटमेन्ट खालामनो हागोन रोंलायलाङाहाय आङो ट्रिटमेन्ट ओमफ्राय हेयार ट्रिटमेन्ट ना मा होनो बटक्स खालामनो नागिरदों आरो आब'आ आंनि खानायखौ नायनानै जोबोर गाज्रि जादों होननानै बुंदों खानायखौ ओमफ्राय ना खालामनानै नायदो ओमफ्राय रिजाल्टखौ नोङो माबायदि नुयो नोंनो नायबानो जाबाय आरो फुजानि अफार होदों जिहेतु माने आङो थाबैनो खारलांबाय आरोना खानायखौ हास'खांनायनि उनाव आंनि खानायखौ फार्स्टआवनो बिसोरो सुग्रोनानै लादोंमोन मानो होनोब्ला आं खर'खौ लोबखानानै थाङाखैमोन नालाय खर'खौ बिदि लोबखालायना थांनो नाङा मालाय गावसोरनो लोबखायो ओमफ्राय लोबनानै गावसोरनि हिसाबै माने बिदिनो खालामलाङो आरो मा खालामा बेखौथ' मिथिला पार्लारनि मानसि नंला नालाय जिखिजाया नोंथांमोना नायलांबायल' थादो बेवहाय आंजों लोगोसे गोबां कास्टमारफोर दंमोन बे सासे आब'आबो माने हेयार स्पा खालामजादोंमोन मानो होनोब्ला बिदिनो हेयार स्पा खालामबाय थायोबासो खानाया मोजां जायो होननानै बुङो आरो मानसिफोरा ओमफ्राय आंनि खानायाथ' अबस्था गैखालामोन माने खानायानो बिराद गुरै जाजोब्बायमोन बोयै बिनिखायनो नैबे क्रिमानो जाहैबाय आरोना बे क्रिमखौ लानानैनो फोनबाय नै आंनि खानायाव ओमफ्राय नै बिराद आजादियाव उन्दुनानै थाखायो आरो आं माने बिराद टेनसन फ्रि जायो पार्लारफोराव थांबा बेबायदियानो आजादि आरो मालायजों खर' दांजानो मोनो
खानाय दांजानो मोनो मोखां नाजानो मोनो बरियाखा आरोना पार्लारनि मानसिफोराबो आंखौ मा खालामो नायदो लोगोफोर माबा प्लास्टिकखौनो फानफबना दोनबाय ना गुरनो थांनायाव प्लास्टिक हमना लानाय बायदिसो मोन्दोंमोन आरोना आङो ओमफ्राय दांना नायगासिनो माने गांगा दप्पा गैयाबा ओरैबायदि खस्थ' जायो नायलाय लोगोफोर पार्लाराव थांबाय ओमफ्राय ना माने केमेरामेना आफ्रिकानिसोमोन खोमा ओमफ्राय नायदो माबायदि कायटाटा लाना होखो आंनो भिडिअखौनो ओमफ्राय ना बेयो जाबाय आंनि पुराना खानाय आरोना नै खिथिना होनाया ओमफ्राय ना दा बोखांनाय खानाया बै दा उनाव दसे थानानै खिन्थिसिगोन आरो लोगोफोर थ' बोखांनायनि उनाव फाइनाल लुकखौ नोंथांमोनानो नायदो माबायदि नुदो ओमफ्राय बेबायदि बटक्स खालामनाय ना मा होनो बेबायदि खालामनायाव माने प्राइसआ गोबां लायो आरो खिन्थु दा फुजा सिजन जिहेतु बेयाव माने खम लादो आरो सोरनाबा जुदि हेयार डेमेज जादोंबा बिदिनो बिबार बारसोदोंबा बेबायदि ट्रिटमेन्टखौ लानो हागोन आरो ओमफ्राय आरो बिदिनो फेसियेल खालामनाय स्पा खालामनाय गोबां ट्रिटमेन्ट दंना बिदिनो आथिं आसुगुरफोरबो माबा मोनसे खालामजानो गोसोबाथाय नोंथांमोना थाबैनो फैलायबानो जाबाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन नोंथांमोना प्राइस सोंहरनो गोसोबाबो सोंहरनो हागोन आरो ओमफ्राय फैनानै खालामफैजाबानो जाबाय नैबे ब्लेक कालार गाननायानोमोन माने पार्लारनि अनारा ओमफ्राय आब'आ लाजिदोंमोन आरो ओमफ्राय आं लाखुमाबाय आरो भिडिअखौ थ' नोंथांमोना माखौथो नेबावदो थ' बाय बाय